खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। जायफोर फरायसाफ्रा बा जायफोर सुबुङा ग्रेजुवेट जानानै दङ बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद मोजां खबर, जोबोद मोजां खौरां, मोनसे सनानि खाबु होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला अल इन्डिया 14,582 पस्ट भेकेन्सिनि मोनसे साख्रि ओंखारदों। थांनाय 9 जुन खालारखालि SSC आ मोनसे नटिफिकेसन फोसावदों कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल एग्जामनि, आरो बे नटिफिकेशननि गेजेरजों जों मिथिना मोन्दों जे अल इन्डिया 14,582 पस्ट भेकेन्सि दङ, आरो बेनि थाखाय CGL नि गेजेरजों कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल एग्जाम 2025 बे एग्जामनि गेजेरजों SSC आ बे 14,582 पस्टखौ फिलआप खालामनो थांगासिनो दङ। दा बेखायनो जायफोर फरायसाफ्रा ग्रेजुवेट जानानै दङ बिथांमोना बे एग्जामखौ होनो हागोन। स' बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खाबु, मोजां मोनसे चान्स मोन्दों होननानै जों साननांगोन। बिथांमोननि थाखाय बे मोनसे मोजां खाबु, सनानि खाबु होननानै जों बे समाव बुंनो हायो। जायफोर फरायसाफ्रा इन्टारेस्टेड बिथांमोना बे एग्जामखौ एप्लाइ खालामनानै होनो हागोन। SSC आ खुंनाय मोनफ्रोमबो आनजादानो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्डाराव जायो। थिग बेबायदिनो नैबे CGL एग्जामनि गेजेरजों जायफोर जब मोनगोन बेफोर जबफोरा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जायो। गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट, गुबुन गुबुन अफिसाव बे जबखौ मोननो हागोन। जेरै एग्जाम्पल हिसाबै जोङो CGL नि गेजेरजों मोननाय माखासे जबनि खोथा बुङोब्ला जोङो हमनानै ला इनकाम टेक्सनि इन्सपेक्टर, CBI इन्सपेक्टर, नियानि इन्सपेक्टर, सेक्सन अफिसार, एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार बायदि बायदि। आरो दा CGL नि गेजेरजों बेफोरबायदि माखासे मोजां मोजां पस्टखौ मोननो हायो। SSC आ बे CGL एग्जाम खुंनानै बे CGL एग्जामनि थ्रुयै बेफोरबायदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्डाराव बेबायदि माखासे मोजां मोजां साख्रिखौ CGL नि गेजेरजों बेफोरखौ मोननो हायो। देग्लाय 2025 मायथाइनि जि CGL एग्जाम, बे CGL एग्जामनि थ्रुयै अल इन्डिया 14,582 पस्टखौ फिलआप खालामगोन SSC आ। स' जायफोर इन्टारेस्टेड बिथांमोना एप्लाइ खालामनानै होबानो जाबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायगोन SSC CGL 2025 नि थाखाय एप्लाइ डेटआ माब्लानिफ्राय जागायखो, बेनि लास्ट डेटआ माब्ला, एग्जामा माब्ला जागोन, इडुकेसन क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ, एज लिमिटआ बेसेबां जानांगौ, बा बेसेबां बोसोर बैसोनि मानसिया बे आनजादखौ होनो हायो, बे आनजादनि सिलेबासआ मा मा आयदानिफ्राय बेवहाय कुइसन फैगोन, एग्जामिनेसन सेन्टारा जोंनि आसामाव बबेयाव दङ, बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअ'आव फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलां, आरो चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, लोगोसे भिडिअ'खौ शेयार खालाम। SSC CGL 2025 नि जाय नटिफिकेसना मैयासो ओंखारदोंमोन, 9 जुन 2025 आव ओंखारदोंमोन। बेनि एप्लाइनि खोथा बुङोब्ला SSC CGL 2025 नि एप्लाइआ 9 जुन 2025, माने 9 जुननिफ्राय बियो जागायबाय, आरो बेखौ एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 4 जुलाइ 2025 हरनि 11 रिंगासिम। 4 जुलाइनि हरनि 11 रिंगासिम बे SSC CGL नि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे एप्लाइ खालामनाया स्टार्ट जादों 9 जुननिफ्राय, आरो बेनि लास्ट डेटआ 4 जुलाइ 2025 सिम हरनि 11 रिंगासिम बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बा रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। आरो पेमेन्टखौ 5 जुलाइसिम दाननो हागोन। 5 जुलाइ हरनि 11 रिंगासिम पेमेन्टखौ दाननो हागोन। 9 जुलाइनिफ्राय 11 जुलाइ सानथाम बेखौ कारेक्सन खालामनो थाखाय होनाय जादों। सोरबा जेब्ला एप्लाइ खालामो, बे एप्लाइ खालामनाय समाव माखासे गोरोन्थि जायो। सोरनाबा नाम गोरोन्थि जायो, सोरनाबा डेट अफ बार्थ गोरोन्थि जायो, सोरनाबा इडुकेसन क्वालिफिकेसना गोरोन्थि जायो। दा बेफोरखौ कारेक्सन खालामनो थाखायबो बिथांमोना मोनसे सम होदों। 9 जुलाइनिफ्राय 11 जुलाइसिम बेखौ कारेक्सन खालामनो हागोन। आरो दा इम्पर्टेन्ट डेट्सफोरा जाहैबाय मा, जोंना एप्लाइआ थांनाय 9 जुननिफ्राय जादों, लास्ट डेटआ 4 जुलाइसिम जागोन, पेमेन्टखौ 5 जुलाइसिम दाननो हागोन, आरो माबाफोर मिस्टेक जानायखौ कारेक्सन खालामोब्ला 9 जुलाइनिफ्राय 11 जुलाइनि गेजेराव बेखौ कारेक्सन खालामनो हागोन। एग्जामनि टेन्टेटिभ डेट होनानै दोनदों बिथांमोना 13 आगस्टनिफ्राय 30 आगस्टनि गेजेराव खुंनाय जागोन। आरो 13 आगस्टनिफ्राय टायार 1 नि जिथु एग्जाम डेट, बे डेटआ 13 आगस्टनिफ्राय 30 आगस्ट। आरो जायफोर टायार 1 एग्जामाव पास जायो बिसोरो टायार 2 एग्जामखौ होनो नांगोन। आरो बे टायार 2 एग्जामनि जिथु टेन्टेटिभ डेट बिथांमोना होना दोनदों, बेयो डिसेम्बराव जागोन होननानै दोनदों। जेबो फिक्स डेट होथ'वाखै, डिसेम्बराव जागोन होननानै बिथांमोना होनानै दोनदों। आरो एग्जामा खेबनै जागोन। मोनसे टायार 1, माने मोनसे बाथ्रायाव बुंनो थाङोब्ला बियो प्रिलिमिनारि होननानै जों बेखौ बुंनांगोन। आरो बेखौ पास जायोब्ला टायार 2 एग्जाम होनो नांगोन, आरो बे टायार 2आ डिसेम्बराव जागोन। टायार 1आ
13 आगस्टनिफ्राय 30 आगस्टसिम आरो टायार 2आ डिसेम्बराव जागोन होननानै बिथांमोना बुंदों। एग्जामा अनलाइन जागोन, कम्पिउटार बेस्ड टेस्ट, कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेसन अनलाइनाव होनो नांगोन। बे एग्जामा SSC CGL एग्जामा अफलाइनाव जानाय नङा, बेखौ जोङो अनलाइनाव होनो नांगोन आरो। बे SSC CGL खौ एप्लाइ खालामनाय समाव सासे बिजाथिया 100 रां फिस होनो नांगोन आरो जायफोर SC ST केटेगरिनि हिन्जावसाफोरनि थाखाय बेवहाय फ्रि होदों। SC ST केटेगरिनि हिन्जावसाफोरनि थाखाय बिथांमोननिफ्राय जेबो फिस लानाय नङा, बिथांमोना फ्रियावनो बे आनजादखौ होनो हागोन। दा एलिजिबिलिटि क्राइटेरिया बुङोब्ला जोङो भारतनि नोगोरारि जानांगोन। दा भारतनि नोगोरारिनि खोथा बुङोब्ला जोंथ' आसामनिनो मानसिखा, बेवहाय बेखौ रायलायाबाबो जासिगोन। स' इसेन्सियेल इडुकेसन क्वालिफिकेसन मा नांगौ जोंनो बे आनजादखौ होनो थाखाय, जोंनो मा फरायनाय जानांगौ बा बेसेबां थाखो फरायनाया बे आनजादखौ होनो हायो, बेनि खोथाखौ एसे फोरमायनोसै। दा बेवहाय इसेन्सियेल क्वालिफिकेसनाव होनानै दोनदों, मोननैसो केटेगरि होनानै दोनदों बिथांमोना बबे पस्टनि थाखाय मा क्वालिफिकेसन नांगौ बेखौ होनानै दोनदों। जुनियर स्टेटिस्टिकेल अफिसारनि थाखाय जायखिजाया इउनिभार्सिटिनिफ्राय बेचलर डिग्री लानाय जानांगोन आरो 12 स्टेन्डार्ड लेभेलाव माने 12 थाखोआव मेथ्स आयदायाव 60% मोननाय जानांगोन। नङाब्ला बेचलर डिग्री इन एनी साबजेक्ट विथ स्टेटिस्टिक्स एज वान अफ द साबजेक्ट एट डिग्री लेभेल बा डिग्री लेभेलाव स्टेटिस्टिक्स आयदायाव बेचलर डिग्री खालामनायब्लाबो जागोन। आरो स्टेटिस्टिकेल इनभेस्टिगेटर ग्रेड 2 नि थाखायबो जायखिजाया इउनिभार्सिटिनिफ्राय स्टेटिस्टिक्स आयदायाव ग्रेजुएसन खालामनाय जानांगोन। बे आयदानि सायाव फरायनाय सुबुं जानांगोन, होमब्लासो बे स्टेटिस्टिकेल इनभेस्टिगेटर ग्रेड 2 बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो। अल आदार पस्ट, बे मोननै पस्टनि अनगायै गासै पस्टआवनो जायखिजाया इउनिभार्सिटिनिफ्राय ग्रेजुएसन खालामनाय जानांगोन आरो। बेवहाय पार्सेन्टनि जेबो खोथा बुङाखै, जायखिजाया पार्सेन्ट मोननाय फरायसायानो बे आनजादखौ होनो हागोन। खालि ग्रेजुएसन जानाय फरायसायाल' डिग्री कमप्लिट जानाय फरायसायाल' बे आनजादखौ होनो हागोन बेबायदि नङा। जायफोर फाइनाल इयाराव फरायगासिनो दङ बा लास्ट सेमिस्टारनि आनजाद होबाय, बिथांमोनाबो बे CGL एग्जामखौ होनो हागोन। बिथांमोननि फाइनाल रिजाल्टआ 1 आगस्टनि गेजेराव जुदि ओंखारोब्ला बिथांमोना एक्सेप्ट जागोन, खिन्थु मोनसे क्राइटेरिया होना दोनदों जे बिथांमोननि फाइनाल रिजाल्टआ 1 आगस्टनि गेजेराव ओंखारनाय जाथारनांगोन। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन SSC CGL आ फोसावनाय नटिफिकेसन बायदियै मा पस्टफोराव रिक्रुटमेन्ट जागोन बा मा पस्ट ओंखारदों, मा पस्टआव मा डिपार्टमेन्टआव बिथांमोना एपइन्टमेन्ट होगोन। बे 14,582 पोस्ट, बे 14,582 पस्टआ मा डिपार्टमेन्टआव मा पस्टआव खालि दङ बेखौ नोंथांमोननो बे समाव आं फोरमायगोन। नोंथांमोना स्क्रिनाव नुखादों, बेवहाय पस्टनि नाम होदों, मिनिस्ट्रि, डिपार्टमेन्ट अफिस, केडार्स आरो क्लासिफिकेसन होदों आरो एज लिमिट होदों। दा बेसेबां बैसोनि सुबुङा बबे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो बबे डिपार्टमेन्टआव मा पस्ट दङ बेखौ बेवहाय होनाय जादों। नेम अफ पोस्ट, मिनिस्ट्रि, डिपार्टमेन्ट, अफिस, केडार, क्लासिफिकेसन आरो एज लिमिट बेखौ बेवहाय होनानै दोनदों। एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार, फार्स्टआवनो बिथांमोना होना दोनदों एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार, बेयो सेन्ट्रेल सेक्रेटारियेट सार्भिसाव, बेनि डिपार्टमेन्टआ ग्रुप बी आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ 20 इयार्सनिफ्राय 30 इयार्सनि गेजेराव जानांगोन। एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार इन्टेलिजेन्स बिउर', बेवहाय बेबो ग्रुप बी, बेनि जिथु एप्लाइ खालामनायनि बैसो एज लिमिटआ जाहैबाय 18 इयार्स टु 30 इयार्स जानांगोन आरो। एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार्स मिनिस्ट्रि अफ रेलवेज ग्रुप बी, बेबो एज लिमिटआ 20 इयार्सनिफ्राय 30 इयार्सनि गेजेराव जानो नांगोन। एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार्स मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्स ग्रुप बी, बेनि जिथु एज लिमिट बेयो 20 इयार्सनिफ्राय 30 इयार्सनि गेजेराव जानांगोन। एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार आर्म फोर्स हेडक्वार्टार्स ग्रुप बी, 20 इयार्सनिफ्राय 30 इयार्स जानांगोन एज लिमिटआ। एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार मिनिस्ट्रि अफ इलेक्ट्रनिक एन्ड इनफरमेसन टेक्न'लजि होनदों ग्रुप बी, 18 इयार्सनिफ्राय बेबो 30 इयार्सनि गेजेराव जानांगोन बेनि जिथु एज लिमिटआ। एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार आदार मिनिस्ट्रिज डिपार्टमेन्ट अर्गानाइजेसन, बेनि जिथु एज लिमिट बेबो 18 इयार्सनिफ्राय 30 इयार्सनि गेजेराव जानो नांगोन आरो। इन्सपेक्टर अफ इनकाम टेक्स सेन्ट्रेल बर्ड अफ डाइरेक्ट टेक्स, बेयो ग्रुप सीनि, बेनि जिथु एज लिमिट बियो 18 इयार्सनिफ्राय 30 इयार्स जानो नांगोन आरो। इन्सपेक्टर सेन्ट्रेल एक्साइज सेन्ट्रेल बर्ड अफ इनडाइरेक्ट कास्टम टेक्स, बेबो ग्रुप बी, 18 इयार्सनिफ्राय 30 इयार्सनि गेजेराव जानांगोन। बेबायदिनो गोबां माखासे पस्टफोर ओंखारदों, बेफोर पस्टखौ आं गासिखौबो बुंला, नोंथांमोना गावबा गावनो नायना लादो। बेवहाय नेम अफ पस्टआव होना दोनदों सेन्ट्रेल एक्साइज, इन्सपेक्टर प्रिभेन्टिभ अफिसार, इन्सपेक्टर एग्जामिनार,
एसिस्टेन्ट इनफर्समेन्ट अफिसार, साब इन्सपेक्टर, CBI नि साब इन्सपेक्टर, इन्सपेक्टर पोस्ट, डिपार्टमेन्ट अफ पोस्ट, मिनिस्ट्रि अफ कमिउनिकेसन, इन्सपेक्टर, सेन्ट्रेल ब्युरो अफ नार्कटिक्स, मिनिस्ट्रि अफ फाइनान्स, सेक्सन हेड, डाइरेक्टर जेनेरेल अफ फरेन ट्रेड, बेबायदि माखासे पस्टफोरखौ बेवहाय होनानै दोनदों। नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन, नङाब्ला नोंथांमोना नटिफिकेसनखौ लानानै नायनो हागोन। बेबायदि गोबां मोजां माने पस्टआव रिक्रुटमेन्ट जागोन। नै नेशनेल इनभेस्टिगेसन एजेन्सि निया बेनिबो साब इन्सपेक्टर बेवहाय रिक्रुटमेन्ट जागोन। साब इन्सपेक्टर जुनियर इन्टेलिजेन्स माने नार्कटिक कन्ट्रल्स ब्युरो जायखौ NCB होननानै बुंनाय जायो, बेवहाय रिक्रुटमेन्ट जागोन। दा बेबायदि माखासे गोबां मोजां पस्टआव बे CGL नि थ्रुयै रिक्रुटमेन्ट होगोन। बेखौ नोंथांमोना नायनानै लादो, आं स्क्रिनाव होना दोनदों। नङाब्ला नोंथांमोना SSC नि जि अफिसियेल वेबसाइट बेवहाय थांनानै नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन। बेवहाय एज लिमिट माखासे होनानै दोनदों। बबे पस्टनि थाखाय एज लिमिटआ बेसेबां जानांगौ बेखौबो रोखायै होनानै दोनदों। एज रिलेक्सेसन हिसाबै SC ST आ 5 इयार्स रिलेक्सेसन मोनगोन, आरो OBC आ 3 इयार्स, आरो PWD आनरिजार्भ माने 10 इयार्स मोनगोन। PWBD OBC निया 13 इयार्स, आरो PWBD SC ST निया 15 इयार्स एज रिलेक्सेसन दङ। एक्स सार्भिसमेननि थाखायबो बेवहाय एज रिलेक्सेसन दङ, बिथांमोना 3 इयार्स एज रिलेक्सेसन मोनगोन आरो। बाखि नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय नटिफिकेसनाव डाउनलड खालामनानै। दा जों मिथिबाय SSC CGL 2025 नि थाखाय माब्ला एप्लाइआ स्टार्ट जाखो, माब्ला लास्ट डेट, एग्जामा माब्ला जागोन, मा पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन, आरो लोगोसे एडुकेसन एसेन्शियेल एडुकेसनेल क्वालिफिकेसन बेफोर मा जों बेखौ मिथिबाय। दाना एप्लाइखौ बबेयाव खालामगोन बा माबोरै खालामगोन बेखौ एसे फोरमायनोसै। बेखौ SSC CGL खौ एप्लाइ खालामनो थाखाय SSC नि गोदान वेबसाइट ssc.gov.in आव बेवहाय थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। नङाबा माने माइ SSC होननाय मोनसे मबाइल एप्लिकेसन दङ, बेखौ प्ले स्ट'राव मोननो हागोन। बेनि थ्रुयैबो जोङो गावनो एप्लाइ खालामनो हागोन। आरो सोरबा जुदि गाव एप्लाइ खालामनो रोङाब्ला बा गाव एप्लाइ खालामनो उसुबिदा मोनोब्ला, माबाफोर गोरोन्थि जाजानो गैयोब्ला CSC ID गोनां कम्पिउटारफोराव थांनानै बा सोरखौबा गोरोंफोरखौ एप्लाइ खालामनो होबानो जाबाय। एप्लाइ खालामनायनि माखासे रुल रेगुलेसनफोर दङ, बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै माखासे जेनेबा हमनानै ला रेजिस्ट्रेसनखौ बोरै खालामनांगौ, फट'खौ माबोरै आपल'ड होनांगौ, बा जोङो फट' लागोन, फट' होनांगोन, सिगनेचार होनांगोन। दा बे फट' सिगनेचारनि जिथु MB नङाबा KB, बे KBआ जखाया बेसेबां जानांगोन, बेफोरनि सोमोन्दै बे रुल्सफोराव मोजाङै होनानै दोनखादों। नोंथांमोना बेखौ गावनो नायनानै लाबानो जाबाय नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै। दानिया आं फोरमायगोन एग्जाम सेन्टारनि बाथ्रा। जोङो एग्जामखौ होगोन जिहेतु एग्जाम सेन्टारखौबो जों मिन्थिनांगोन जे जोंनि आसामाव बबेयाव एग्जाम सेन्टार दङ, बा जोंनि नर्थ इस्टआव बबेयाव एग्जाम सेन्टार दङ। जिहेतु बेयो मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एग्जाम। दा बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एग्जाम हिसाबै भारतनि मोनफ्रोमबो खना खनला जायगायाव बेखौ खुंनो हाया, बा बेखौ खुंनायनि केपासिटि गैया। स' बेखौ मोनसे सेलेक्टेड प्लेसाव बिथांमोना एलवाइस खुङो। SSC नि थाखाय मोनसे सेलेक्टेड सेन्टार दङ, बेफोर सेलेक्टेड सेन्टारावल' बेफोरखौ खुंनाय जायो। दा बेफोर सेन्टारफोरा जोंनि आसामाव बबेयाव दङ बेखौ आं नोंथांमोननो एसे फोरमायगोन। आं अयन' गुबुननि सेन्टारखौ आं फोरमायनाय नङा। जों जिहेतु आसामनि, स' जों बर'फ्रा मेक्सिमाम बर'फ्रानो आसामाव थायो। जिहेतु आं आसामनि खोथाखौल' बुंसिगोन। आसामाव बबेयाव सेन्टार दङ। जोंनि आसाम होननायल'थ' नंला, जोंनि नर्थ इस्टआव माखासे सेन्टार दङ। आं बेनि लिस्टखौ स्क्रिनाव होनाय जादों, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। नोंथांमोनाबो इटानगराव दङ, डिब्रुगड़आव दङ सेन्टार, गुवाहाटियाव दङ, जरहाटआव दङ, सिलचराव दङ, तेजपुराव दङ, इम्फलाव दङ, सुरासानपुराव दङ, उख्रुलाव दङ, शिलंआव दङ, आइजलाव दङ, डिमापुर, कहिमा आरो आगरतला। गासै जोंनि नर्थ इस्टआव 14टा एग्जामिनेसन सेन्टार दङ SSC नि थाखाय, बा SSC बे CGL नि थाखाय नर्थ इस्टआव। इटानगर, डिब्रुगड़, गुवाहाटी, जरहाट, सिलचर, तेजपुर, इम्फल, सुरासानपुर, उख्रुल, शिलं, आइजल, डिमापुर, कहिमा आरो आगरतला। स्पेसियेलि आसामाव बुङोब्ला डिब्रुगड़, गुवाहाटी, जरहाट, सिलचर आरो तेजपुर। बे जोंनियाव गासै आसामाव मोनबा एग्जामिनेसन सेन्टार दङ SSC नि। सोरबा एप्लाइ खालामबा एग्जामिनेसन सेन्टारखौ जोंनि आसामाव होयोब्ला बे मोनबा एग्जामिनेसन सेन्टारनि गेजेरावनो बेखौ सेलेक्ट खालामनो नांगोन। दा जोङो बे SSC CGL एग्जामनि जिथु सिलेबास, बे सिलेबासा माबायदि बेनि सोमोन्दै एसे नायनि। दा बेवहाय टायार 1 एग्जामिनेसन, जिथु SSC CGL नि टायार 1 एग्जामनि खोथाखौ बेवहाय बुङोब्ला, बेवहाय गासै मोनब्रै आयदा होनानै दोनदों। जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं, जेनेरेल एवारनेस, क्वान्टिटेटिभ एप्टिटिउड्स, इंलिश कम्प्रिहेनसन।
बेवहाय जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं बेवहाय गासै 25 कुइसन फैगोन आरो टटेल मार्कआ 50 माने मोनसे कुइसननि थाखाय 2 मार्क्स जेनेरेल एवारनेसआवबो गासै टटेल 25 कुइसन फैगोन कुइसना 25 फैगोन आरो बेनि मार्क्सआ 50 जागोन क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड्स बेवहायबो 25 टटेल कुइसना 25 जागोन आरो मेक्सिमाम मार्कआ 50 जागोन आरो इंलिश कम्प्रिहेनसन बेवहायबो 25 मार्क्स आरो टटेल मार्क्सआ 50 गासै टटेल मार्क्सआ 200 मार्क्सनि जागोन गासै 100टा कुइसन 200 मार्क्स बेवहाय नेगेटिभ मार्किं दङ सोरबा जुदि रं एन्सार होयोबा बा मोनसे रं एन्सार होयोबा बेनिफ्राय 0.5 मार्क्स डेडाक्ट खालामनाय जागोन माइनास खालामनाय जागोन आरो दा सिलेबासनि खोथा बुङोब्ला दा जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिंनि खोथा बुङोब्ला बेवहाय थागोन माखासे एनालजिस सिमिलारिटिस डिफारेन्सेस स्पेस भिजुअलाइजेसन स्पेसियेल ओरिएन्टेसन प्रब्लेम सल्भिं एनालाइसिस जाजमेन्ट डिसिसन मेकिं बेफोर माखासे साबजेक्टफोरा बेनि आन्दाराव थाबाय दा जेनेरेल एवारनेस होननानै बुङोब्ला बेवहाय हिस्ट्रि थागोन जिअ'ग्राफि थागोन इकनमिक्स थागोन जेनेरेल पलिसि बा साइन्टिफिक रिसार्च माखासे बेफोर साबजेक्टआ बेवहाय इनक्लुड जायो आरो क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड्स होननानै बुङोब्ला बेवहाय मेथ्सनि खोथा फैबाय मेथ्सआव मा साबजेक्ट जायो पार्सेन्टेज रेशिय' प्रपर्सन स्कुवेर रुट्स एभारेज इन्टारेस्ट प्रफिट लस बेफोर क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड्सआव थासिगोन इंलिश कम्प्रिहेनसन बे इंलिश कम्प्रिहेनसनाव ग्रामार थासिगोन कम्प्रिहेनसन थासिगोन बेखौ जायफोर कम्पिटिटिभ एग्जाम होबाय थादों बिथांमोना मिथिखागोन दा बेबायदि इंलिश कम्प्रिहेनसन बा क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड जेनेरेल एवारनेस आरो जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं बेफोरो कम्पिटिटिभ एग्जामाव बेफोरो कमन दा बेफोरनिफ्रायनो कम्पिटिटिभ एग्जामखौ खुंखायो नालाय बेफोरनिफ्रायनो कम्पिटिटिभ एग्जामाव कुइसन लाबोखायो स' बेखौ नोंथांमोना मोजाङै नायनानै लाबानो जाबाय दा बेफोर जाहैबाय टायार 1 एग्जामनि सिलेबास बेखौ नोंथांमोना गावनो नायनानै लादो नटिफिकेसनाव मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननो फोरमायलांनो बावदों खायसे खायसे पस्टनि थाखाय फिजिकेल स्टेन्डार्डबो नायगोन बेवहाय मेडिकेल टेस्टबो जागोन हमनानै ला जोङो एक्साइज इन्सपेक्टर सिबिआइनि साब इन्सपेक्टर बेफोरबायदि बेलायाव माखासे फिजिकेल स्टेन्डार्ड नायगोन बे फिजिकेल हेल्थआ जोंना थिग नंगौना नङा बेखौ मेडिकेल चेकआपबो खालामनाय जागोन स' जोङो बबे पस्टनि थाखाय एलिजिबोल बबे पस्टनि थाखाय एलिजिबोल नङा बेखौ नायनानै जोङो गावनो एप्लाइ खालामबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां बेफोरखौ जोङो मोजाङै नायनानै जोङो एप्लाइ खालामबानो जागोन